खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय प्रमोद बर' बिथांनि आमोलाव साख्रि मोननाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोरमायदों। प्रमोद बर' बिथांनि आमोलाव होलांनाय साख्रि मावग्रा बिथांमोनखौ रेगुलार खालामनो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो माखासे मानि बाथ्रा फोरमायदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि इलिगेल जादोंब्ला रावबो मोननाय नङा आरो लिगेल जादोंब्ला गासैबो साख्रिखौ मोनगोन होननानै बे समाव बाथ्रा फोरमायदों। जेराव थांनाय प्रमोद बर'नि आमोलाव गोबां मानि साख्रि थिसनथाइ होनानै गालांदों नाथाय दासिमबो रेगुलार जायाखै एबा दासिमबो बेथन मोननो हानाय थासारिसिम जायाखै। नाथाय बेखौ लानानै सोंथि खालामनायाव थांनाय प्रमोद बर'नि आमोलनि समाव जा भिसिडिसिनि सेक्रेटारि लोगोसे फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि गोबां मानि साख्रिनि थिसनथाइ होदोंमोन। बे थिसनथाइखौ लानानै गिदिरथार बाथ्रा फोरमायदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि प्रमोद बर'नि आमोलाव मोननाय साख्रिफोरा जुदि इलिगेलब्ला अब्लानिया रावबो मोननाय नङा आरो जुदि लिगेलब्ला अब्ला बिथांमोनखौ जों रेगुलार खालामनानै बेथन मोननाय थांखिसिम सहैनो थाखाय बे समाव खामानि मावदों होननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। प्रमोद बर' दिनत बिसिडिसि सेक्रेटारि কথা কৈছেতো আৰু ফৰেষ্টৰ কথা কৈছে। ইহঁতে যদি জেনুইনলি সঁচাকৈ যদি চাকৰি দিছে ইয়াৰ আমাৰ ক'ব লগা কি আছে, কিন্তু ইহঁতে যে চাকৰিটো ঠিক ঠাক হোৱা নাই, ঠিক ঠাক কৰিব পৰা নাই, এইটোহে আমি ৰেগুলাৰ কৰিবৰ কাৰণে আইনগতভাৱে এইবিলাক চাকৰি দিয়াটো হৈছে না হোৱা নাই, এইটোহে আমি চাইছোঁ। ফাইনান্স কমিশনৰ ফাইনান্সিয়েল এপ্ৰুভেল নাই। যদি ফাইনান্সিয়েল এপ্ৰুভেল আছিলে কেলে ইহঁতে বেতন পোৱা নাই। ইলিগেল যদি হৈছে নাপাব, লিগেল পাব।